सिंजि फाक्का बारबायसो एसे खमसै नोंसिना जोनोम जायगाफ्रा अबावमोन बरपेटानि ना बेयावनो जोनोमा बेयावनो बरपेटानिसोमोन बेसेबां सनाव फैदोंमोन नोङो 1960 1960 फैदोंमोन माने 1907 नैबे गामिनिया औ गारि लामा गारिलामासोनो ओमफ्राय माथो दैयानो गैया दैलाङाव मा जायो दैलाङावल'सो बोहैयो दैलाङावल'सो दैलाङावबा मानसियाबो बारलायनो हालायलाया ओरैबायदि गिदिर जायो माने दुब्लिनि दै आरो नङा होमबा गुड मर्निं टु एभ्रिवान वेलकाम टु बेक माय राजु दानुस इउटुब चेनेल आं गासैखौबो दिनै गोदान भिडिअ बयखौबो आंनि गासैबो फेमिलि मेम्बार आङो गोजोन फुंबिलिनि आंनि गोदान मोनसे भिडिअ बयखौबो बरायहरना थाबाय लोगोफोर आं दायो दंफैलायो मोनसे जायगायावहाय आङो दायो थांनो नागिरदों मोनसे गामि बे जाहैबाय फानबारि गामियावहाय ओमफ्राय दायो नै आं दायो अलरेडि मोनफैखाबाय आङो मोनसे जायगायाव बेखौनो एसे आं खोन्थालांसै बे जायगानिफ्राय बे जाहैबाय जोंहा गोजोनपारा होनना बुङो आरो गोजोनपारानि एखेबारे खर'आवहाय बेयाव दै मोनसे दङ माने बे दैनि खाथियावनो दं आङो माने बिराद गोबाव जाबाय बेजों फैयो गोदो आं माने एसे उन्दै समफ्राव फैबाय थायोमोन आरो दायो फैनानै नुफैबाय माने आङो दासिमबो माने बे जायगानि एसे कन्डिसनखौ एसे खोन्थालांसै आङो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय एसे आं दायो फानबारि गामिखौबो एसे खोन्थालांसै आं माने मोनसे खारननि थाखाय बे फानबारि गामियाव फैदों दायो नोंथांमोना थांफाबाय थादो अब्लासो नोंथांमोना मिथिगोन आङो मानि थाखाय फैदों आरो मा लांफैदों आङो खोनानो मोन्दों माबा मोनसे माने पुरा इम्पर्टेन्ट आरो नै नुदोंना आंनि उनावहाय नुदों बे जाहैबाय जोंहा सिल'नि दै बे सिल'नि दैया दैलाङाव ओरैबायदि गिदिर जायो बेखौबो एसे खोन्थालांसै आं दायो दाथ' बर्थमान गैया दायो माने अखा हाबासो देरो बे दैया ओमफ्राय दायो अखाथ' गैथ'वा नालाय दायो देरथ'वाखै आरो ओमफ्राय ओरैजाय खोन्थानोसै आङो दायो नै ओरैजाय नै लामाया ओरैजाय फैबाय ओमफ्राय ओरैजाय दं आरो लामाया मोनसे बे लामायानो आरो ओमफ्राय बेयाव मा खारन थाखाय माने दालांखौ बानायसो बुजिना मोना नै ओइथिं जाहैबो मोनसे दायो बेखौ बारनांगौ आरो दैलाङाव खिन्थु गिदिर जायो बे दैया माने अखा हाबाय थाबाथाय बारनोबो हाया जायो ओरै बुंजोबगोन आरो दैया थ' लोगोफोर बिदिबा नोंथांमोना थांबाय थादोलाय चल' लेट्स गो एसे आं खोन्थानोसै दायो बारनानै एसे गामिखौ खोन्थालांसै आङो फानबारि गामिखौहाय हागोन ना नायनो आङो सालायबाय आं दायो वाव गोदोगोन नामाब्रा बालायदाना बिदि आरो दैया दाथ' गिदिर नङा दैलाङाव गिदिर जायो वाव वाव जाबायलै नैयावबो न'से दंमोन खोमा आन्दासाव बेयावबो गैला इमान दै खाथियाव न' थानायाबो चिरां सुरिथ ना दाबो मानसि थाबावसो नामा बेयावलाय थाला बेयाव न' गंसे दं माने नै आरो जायगाखौ नायनानै थाला बायदि मोनदों आङो नै थाला खोमा इयाव खाथेजोबना गालांबाय लामाखौ नायबाथ' न'नि अबस्थाखौ नायबाथ' बेयाव मानसि थाथावना नंला थाला जानांगौ बेयाव आन्दासाव बेयावबो थायोमोन जानांगौ आन्दासाव बेनो जाहैबाय दायो आं फानबारि गामियाव हाबजेनबाय आरो माबा हाग्रा बारिलै जायगाफ्रालाय ओमफ्राय जोंनि सोरबा सोरबा बागान बानायदों हारसानिसो ना बर'निसोथाय हारसानिसो बागान जाखोना बर'निसो बागान जाखो बेयावबो नै दै जाजोबनाय बेजों माने बे लामानि थाखायनो फैया जाहैबाय नङाबा ओरै फैबा बिराद सर्ट काटिं जायो ओरैजाय खोथिया फोरोंनाय औवा बारिलै माथो जायगाफ्रालाय माथो बे फाक्का लामाखौ नायबा नोंथांमोना मिथिगोन नै माने बादामालि खालायनाय आरो मानसि थाबायबाय थाबाथ' बिदि जाया ओरैबो नै लामा सेर सेरसो हाग्रा दुजोबलायबाय माने बिराद खम मानसि थांलाय फैलाय खालामो माने बेजोंहाय बैयाव माने दै थाबाय जे आन्दासाव नङा होमबा जायनै न'फोरा माथो जे बागान बानायजोब्बायलै खोन्थालांबाय थानोसै आङो ओरैबो थांजाबावो खोमा बेनो जाहैबाय फानबारि गामि माथो एकदम बोरैबा हावसुसुथारलै बेयाव मोनसे मा दङ नालाय स्कुल बे स्कुलसोमोन खोमा गैला खोमा थैबाय आन्दासाव स्कुलानोमोन बेयो माथो गैला क्लास जाला बायदि मोनदां हनै हाग्रा
ओरैनो दं आरो आन्दासाव क्लास जालाबायदि मोनदों आं याबो फिल्ड दंलायो माथो खोन्थालांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंजोंहाय ओरैजायबो नै फुख्रिबो जावदों सोरबा जायगायासो बबावथाय दानाबा लामायाबा बोरैजाय जाखो लामायालाय ओरैसो ना ओरैसो ओरैबो न'सो मोनबाय नै ओरैजाय थांबाय एकदम फानबारि गामिया ओरैजाय आरो बिसोरनाबो लामानि थाखाय खुनु बिराद जारला दायोबा बोरैजाय थांगोन आं आंना सिखाराबा ओरैजाय ना ओरैजाय जायखिया सिखार आंना ओरैसो जागोन ना ओरैसो जागोन ओरै थांग्रोनायनि माथो ओरैसो जागोन खोमा अबा सोंफैग्रोनोसै आङो अबा सोंफैग्रोनोसै माबायदि जायगालै बेलाय फानबारि जायगाया नै बेयावबो दैज्लाङाव दै जायो बायदि मोनदां नै बे दैया माने फानबारि गामिखौ ओरै खावसे खालामबाय माने रानबाय वाव गाखोजेनबाय आं दाना नै दानाबा ओरैसो ना ओरैसो है रलाय बेनावनो सोंसै आङो बेनावनो सोंनांसिगोन दाना उफाय गैया मा खालामनो माथो सोरबा मोसौ बुथारनो अबाव ओरैजायसो मा बेनो खिथु थांबानोसै आङो हा मैसो लायनोसै नै बिसोरबो मैसो जाग्रा मानसिखौ मैसो जाग्रा बायदि नुखाथारो बेनो जाहैबाय फानबारि गामिया ओरैजाय खावसे थाबाय दहायनो खोन्थानो आङो बै दैमाया खावनै खालामबाय माने ओरैजाय न'खर ओरैजायबो खावसे दा सोंनोसै सोरनावबा ओरैजाय बेसे गामिया माने समान जाखोना समान जायाखै बेखौ खोन्थानोसै बेयाव नामा नै माथो मैसो दानग्राफ्रा बिसोरनो खोमा दै मानसिफ्रा आन्दासाव नै माथो जेबो खालामाखै होद गिलायलाङोलां नै बेनो आरो आयु बेखौनो दा लांगोन आङो नों दानग्रा नामा नों दानग्रा नङा मा लाना फैला जोबखोब्रा सिखा रुवा लाबोजोबथारबाय नामा सोरनिबा न'आव मोनफैला जोब्बायलां सोरनि न' मोनफैलाबायखो नोंसासो न' मोनफैला थांलाय नोंसासो न' बिया आयौ फैयै माथो सोरनिबा न'सो मोनफैला जोब्बायलां दासो मोजां खोन्थानोसै आङो बेनो जाबाय फानबारि गामिया अलरेडि मोनफैबाय आङो फानबारियावहाय नोंसोरबो एखे सिनजि फाक्का बारबायसो एसे खमसै नोंसिना जोनोम जायगाफ्रा अबावमोन बरपेटा ना बेयावनो जोनोमा बेयावनो आदसा माने बे एसे बरपेटाजोंसो रायलायनो र' आङो नों थांदोलै लकेलजों रायलायला आङो एसेनो मानसिया माने मैसो बुथारनाय बिराद मुखुब र'रा दसे एसे रायलायनां माथो मा बुथुमबाय थाखो नोङो बरपेटानिसोमोन बेसेबां सनाव फैदोंमोन नोङो 1960 माने 1960 1960 फैदोंमोन माने 1960 होमबा जायगाफ्रा माबायदिमोन बे समाव नों फैबा हाग्रा बंग्रा नोलो हाग्रा औ खाथि हाग्रा मोजां फैनायाव जे बैयाव जे मोनसे दै मोनबोबाय बे दैखौ मा दै होनो नोंसोरो नैबे गामिनिया औ गारि लामासो नो ओमफ्राय माथो दैयानो गैया दैलाङाव मा जायो दैलाङावल'सो बोहैयो दैलाङावल'सो दैलाङावबा मानसियाबो बारलायनो हालायलाया ओरैबायदि गिदिर जायो माने दुब्लिनि दै आरो नङा होमबा दुब्लि माने हाजोनिफ्राय फैयो सिल'नि नैबेलै नोंसोर गामिनि गेजेरनिया ओंखायनोथ' सिल'निनिफ्राय फैयो बे दैया सिल'निफ्राय गावनाय माने गावनानै बेहाय दुब्लि बोहैबोनानै बेयाव ज' जाफैयो बै माबानिफ्राय नारेंजाननिफ्राय ज' नारेंजाननिफ्राय आदसा बिदि आरो ओमफ्राय दायो माने मा होनो नोंसोर गामियाव खै गरसो दंलै 45 बर्थमान दा उन्दै गथ' बेलेग जानायफोरखौ जों लाफाथ'वाखै बेखौ लाफायोबा 50 जाहैयो आरो ओमफ्राय नैबे गामिनि बे दैनि ओरैजाय बांसिन ओरैजाय बांसिन दा गामिया ओरैजाय सोनाबखै सानजाखै बांसिन आदसा गोजोननाय थाबाय नैबे एकदम माबा खामानियाव बिराद मुखुब जाथारदों मानसिया
नोंसिनिसो न' जाहैबाय होमबा आइया नोंसिनिसो न' होमबा आं मिथिथारामोन ना बेखौबो सिनायबाय जानांगौ बे आं दा खोन्थाथ'ला आङो आंहा बोरैबा सोमोन्दो जायो नालाय ओंखायनो दायो खोन्थाथ'ला दा एसे र' ओरैजाय थांबावसै बेखौलाय मा खालामबायदों सैमाखौलाय अरगोन नामाब्रा मा नाम मिथिया लादेन सेक लादेन सेक दे लादेन सेक लगाओ लादेन आप ओयो वाह सेक मारदोंलै आयो वाह लादेन आइ जाम्बा सिनायै सैमाफोर गिलायलांलै आङो आं नोंथांमोननो खोन्थाबायना बे जाहैबाय फानबारि गामियाव मोनफैबाय आङो दायो खोन्थादों नामा नोंथांमोननो मैसो बेदर लांफैदोंमोन आङो दायो माने बेदरानो दासिमबो जेबो जायाखै दासो माने एसे रेडि खालामनो लाहांदों आरो लाहार फाहार आङो नायनोसै बेसेबां गोबावनि उनाव मोनलाङो आं सानदोंमोन माने एसे थाब मोनलाङोबा मोजां जागोन होननानै नाथाय माने दासिमबो लाहार फाहार जाथ'वाखै ओमफ्राय गामिनि माखासे माबाफोरखौ एसे खोन्थानो हागोन हाला बेखौ मिथिला आङो ओरैजाय माने लाहार फाहार बानायबो दं नै माबायदि बुथारनायखौथ' आं खोन्थानो हाला ओरैजाय एसे जायगानि माबाफोरखौ खोन्थानो आं परिबेकफोरखौहाय ओइखिजा थांनानै एसे दहाय बुंबाय बिसोर गामियाव 40नि एसे सामथिं दं होनना बुंदों बारा ओमफ्राय मा जाहैबाय बिसोर गामिया खावनै जाबाय आरो बैयाव दहाय नुदोंमोन आङो दै मोनसे नुदोंमोन ना बे दैनि ओरैजाय सानजा ओरै सोनाब फारसेखैबो दङ गामि ओमफ्राय ओरैजाय सानजा फारसेखैबो दङ सानजा फारसेखै बारा होननानै बुंदों आरो गामिखौहाय दाङोरै थानायखैजाय ओमफ्राय जायगाफ्राथ' नुबायना सोब माने हाग्रा बारि गोजासो नुखायो ओमफ्राय बायदि हाजोफोर बायदिसो दावगाबलाबायबाय बाला नुदोंना खोनादों जानांगौना हाजोफोरनि बायदि दावगाबनायखौ नैबेयाव ओमफ्राय मोनसे जेएमनि स्किम मोनसे दं बेयावहाय जल मित्र हाग्रा बारि गोजालै जायगाफ्रा बा आसरित मारलै खिन्थु बागान ओरैजाय एसे थांनि र' ओरैजाय ओमफ्राय सासे लोगो मोनलायबाय आङो जोंनि माने क्लास फ्रेन्ड मोनसे समनि नै बोरो मानसिया नखाय बेना सम्पुतिया मा नामलाय जा खोन्थालाय नोंना मा नाम खोन्थालाय जा नोंना खोन्थाब्रा जा मा नामलाय नोंना मा नाम खोन्थाब्रा मिजिंसा बसुमतारी मा नाम नोंना खोन्थालाय नाम गैयालै बेना नामखौ खोन्थायानो बेबो जाबायमोन माने आंनि क्लासनि आरो एखे फ्रेन्डमोन माने एखे क्लासमोन गैला दायो गैला थालांबाय बबेनि मोनबोफोरा नोंलाय हिनजावखौलाय बिखाजुलिनिसो बारि मोनबोफोरा नोंलाय खावनासो लाबोखोना रं नाम्बाराव लाना फैखोब्रा गोसथोनाय ना मानाय गोसथोनायसो लाबोदोंब्रा खै बोसोर गोसथोनाय लाबोखोब्रा नोंलाय बोसोरसेल' बोसोरसेल'थार माबोरै बोरै लोगो मोनलायनायब्रा नोंलाय मानसियालाय एसे दुस्थ'ना माने जोङो जाहैबाय मोनसे समाव जेनेबा मा होनो हाइ स्कुलनिफ्राय एमइ स्कुलनिफ्रायनो लोगो मोननायमोन नालाय बिराद गोबाव उनाव नै दासो लोगो मोनबाय बेहाबो जाबाय नै माने सासे लाबोबाय जाहैबाय बेबो माबानिफ्रायसो लाबो दिखियाजुलिसो होनो नामा दिखियाजुलि ओमफ्राय दायो आं जायनि न'आव माने दायो दंफैयो बेबो जाहैबाय आंनि माने बिगुमैनि फिसा आरो जेनेबा बिगुमैनि फिसाबा आंनि मा जागोन मा भागिन नङा होमबा भागिननि न'आवसो मोनफैबाय आं मिथिया माने बिसोरनि न'आव जे बेयाव होननानै खिन्थु दिनै मैसो बेदरासो सिनाखि होबाय आरो आंखौ दाबा आं मिथियामोन खिन्थु मानसिखौ सिनायो खिन्थु न'खौ आरो न'आव बबे जरावमोन बेखौ मिथियामोन आरो खिन्थु दिनैसो मिथिबाय आङो बेयावहाय मोनफैबाय आरो दा दसे जिरायनोसै दा जाथ'वाखै नालाय दहाय बेजोंबो एसे रायलायबाय बेबो माने जिरायनोसै बैनो मानसिया र' एसे खोन्थानां बोरो मानसिया बिराद बेस्थ' नै बेनोमोन आरो मानसिया बोरो मानसिखौ खोन्थानां नै दासो सिखारदोंनो लाजिदों मबाइलाव फैनो बेदर लाना फैबाय बेनिफ्राय नै बिसोरबो स्कुलाव थांगासिनो एसे खोन्थानो र' आङो बिसोर माबोरै थाङो दा गथ'फ्रा इमान खस्थ' थाङो नालाय गोजानजों बेसे क्लासाव मोनखो नोंसोरलाय बेसे क्लासाव मोनखो नों 6आव दैज्लाङाव बोरै थाङो बेजोंनो नों बेसेबां क्लासाव क्लास 8आव आयौ खस्थ' जायाना थांलाय फैलाय खालामनो दैज्लाङाव दैखौ बारनांगौ दैया बेसे गिदिर जायो बे दैया बेसे गिदिर बेखौ लाबोखांनानै आं गोदाखांनानै दुगैबाय ओमफ्राय दायो संनायखौ एसे खोन्थानोसै माबायदि
बेयाव नै संगासिनो लागा फायलाय बे गुफुर हारदि नामा हारदि ना हारा हारा बेला माथो संदों आलु नै बेदरा बेलाय माथो सोरनि ओंखाम आनैनि वाव ओरै एसे दोनबावबाय दा मोनायाव जानो थाखाय नै बेदरखौ आनिया नै मा जागोन खोलाय खोन्थाना आनिया आंनि मा जागोन खोमा नै हा मा जागोन नोङो बेखौ माने स्कुल टाइम जाबाय दोनहैग्रोनोसै स्कुलाव मा जागोन आनिया हा नै मैथा ना फैलाय मैथा बिदै जागोन आनिया मा जाखो मा जागोन ओंखाम जानायालाय माखौ जागोन नोंलाय मैथा जायाबालाय गथ' मानसि बेदर जायो नाब्रा अ बेदर बिदैखौ दे मोनाखैना हनै मोनथ'वाखै खोमा दसे नेबाव र' होमबालाय ओमफ्राय गल बिदैखौल' जायो ओमफ्राय बेदर जाया बिदै जाग्रासो बियो मानसियानो ओमफ्राय दाहाय आङो बेखौ स्कुलाव दोनना फैनानैसो ओंखामखौ जाफैनोसै आरो जानायखौ एसे खोन्थानोसै दहायनो खोन्थाखाबाय आङो बेदरखौ गलायनायाव महा गोजानाव लाना फैबाय मोनफैबाय दा ओमफ्राय गोदाखांनानै दायो एवगासिनो नै ओरैजाय सासेया उदोनानै एवगासिनो ओमफ्राय जानोसै आरो मैथा बांगाल संखाबाय जाहैबाय ओमफ्राय दायो जानायखौबो एसे खोन्थानोसै माबायदि गोथाव जाना जाया दाहाय साखिना खोन्थागोन आङो गोथाव जागोन जाया संबाय थाबानो जाबाय नोंथांमोनहा औ एवनाय नेगासिनो ओंख्रि बिदैखौ बेदर बिदैखौ आनिया सिला थांसैलाय मालाय रेडि जाबाय आं आनिखौ सिलाव दोनना फैग्रोनोसै जाबाय ना आनि चलो बोरो मानसिया मा लादों जाबाय दा ना जायाखै हा सानो जायाखै दिनै जुथाखाना हा गरम जागोन जाबाय दै लाखाबाय ओंखाम लाया एबार एसे दहाय संनायखौ एसे साखिनोसै आङो एसे दाना आनिखौ नै मा थांगोन स्कुल थांसै ना नै माइ सौग्राया जोंना हालदै सौदों अन सौो माने अन मिसिना माइदि मिसिना मोजां ना चलो थांसै दाना औ बाय हा खोनाया आनिखौ गाखोबायना आनिया स्कुलाव खोन्थादो मा नाम स्कुल नामा अलमार एकाडेमि थाखो मोनबेसे मोनखो थाखोसे आदसा गरमखाय दाना थाब जायोना स्कुला ओमफ्राय थाब गगोना गवा स्कुला थाब गगोना गवा बारा गोबाव ना ঠিক আছে लोगोफोर दाना आङो रानिखौ दोनैसैलाय थान्दायाव थाब गवा गरमाव थाब गयो आरो ঠিক আছে लोगोफोर दायो आङो रानिखौ दोनना फैनोसै दोननानै ओमफ्राय ओंखामखौ जाफैनोसै आरो ঠিক আছে लोगोफोर बाय बाय